आंनि फिसा नङा बिनि बिमाया थैबाय आं बिनि बिमा बाथुलसो जावराय मुङा मामोनलाय लामायाव हारसिं सिख्ला गसंना थानाय नुबानो लाजिया नों नाम सोंलाबायनो नुबो जादों आदा आदा माब्रै ओइ सिथा नों आंनि जारिमिनखौ मिथिया जानो हागौ रजेखौ जाय मोजां मोनो रावबो मोजां थायाखै आदा प्लिज अन्नानै नों बेखौ नोजोर दाहो नीरा आंबो नोंखौ मोजां मोनो बिजय जावलांगोन दिङा नोंखौ लाना बै गुवार लैथो बिखायाव गाबनाय मिनिनाय बोजबनानै सुखु दुखुखौ रानलायनानै बिमा बुंनाय बाथ्राया सैथोमार आं नोंखौ बिदि मानसि नङा होननानै बिमा रायोबा बेसेबां बासायोमोन बुं मा खामानि लानानै फैदों मोनसे खामानि लानानै फैदों बे मानसिखौ बुथारनांगौ बे खामानिखौथ' नोंसोरनो मावनो हायोमोन ना एसेबां गोन्दा गोन्दी दङ नोंथां बुथारबा जों हायो नाथाय आफाया हेंथा होबाय थादों साननानै ला नोंथांनि खामानिया जाबाय बेनि थाखाय नोंसोरनो 1 crore होगोन ओइ नोंसोर फैफानाङा दै आं दिनै बेखौ आइ लाभ इउ बुंथारगोन आं गामिनि सासे सेंग्राखौ जोबोर मोजां मोनबाय हाब बिदिब्लाथ' जोबोद मोजां जाबाय आइ मोजां मोनो आं नोंखौ सना मोथो मोथोनो रजिया राहुलजोंसो गोसो थोलायबाय मा मा होनदोंलाय हा बे सेंग्राखौ जेराव लोगो मोनो बेयावनो जोबोजोब बे सेंग्रा थाबाय थायोब्ला आंनि साननाय आंनि मिजिं गासिबो थेर बेथेर जाजोबगोन नों थैयो ना थाङो आं जेबो फाजाया नाथाय नों नोंनि गोरबो बिखा बिख्लोनिफ्राय राहुलखौ एंगारथारनांगोन राहुल आं नोंखौ ब्रेकआप खालामसै आं थैनायखौ गिया आरो डेन्जारजों गेलेनो आं जोबोर मोजां मोनो